गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव फिन खेब बयखौबो बरायनानै लाग्रोबावबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव समाजारि बिजोङाव गोसारबाय थानाय बर'नि दोरोङारि दामजु खाम सिफुंनि सायावहाय आहुति मण्डप बानायनानै हाबा होनायखौ लानानै गोबाङानो सोंखारिगासिनो दङ। बेनि सोमोन्दै माखासे बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। बेजों लोगोसेनो बे खामानिया मा जायगायाव जादों बेखौ लानानै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा मा बाथ्रा बुंदों बेनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव गुवारै फोरमायनानै होगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो, जाहाथे आंनि गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। दा नोंथांमोना बयबो नुखाबाय जानांगौ बर' हारिनि गोथार दोरोङारि दामजु खाम सिफुंनि आहुति मण्डप बानायनानै हाबानि आहुति होनायखौ। दा बेयो जोंनि बर' हारिनि हाबायाव गोदान आसारखान्थि सोसनफैनायनिफ्रायबो देरसिन गोरोन्थि होननानै आं सानो। मानो होननानै बुङोब्ला जोंनि दोरोङारि दामजु खाम सिफुंनि आहुति मण्डप बानायनानै आहुति होनाया जोंनि बर' हारिखौनो लाजि फोनांनाय जादों आरो बेयो मोनसे जोबोद गिदिर गोरोन्थि। बे दायनि थाखाय दायनिगिरिया बर' हारिनि सिगाङाव थाबैनो निमाहा बिनांगौ। जों मिथिगौ ब्रह्म धोरोमारिफोरा आहुति होनायनि गेजेरजों इसोर सिबिनाय हाबाखौ मावफुङो आरो बेनि गेजेरजोंनो गासैबो हाबाफारिफोरखौ गोथार सानस्रि आरो सैथो फोथायथि लानानै मावफुङो। नाथाय आहुति होनायखौ बेबादि रोखोम बिजिरनाय गैयै आवसारि खान्थिजों मावफुंनांगौनि थाखाय ब्रह्म धोरोमनि गांसेबो बिजाबाव बिथोन होनाय आरो लिरनाय गैया। अदेबानि बेबादि बुंनायसो दङदि इसोर सिबिनाय हाबाखौ बांद्राय साजायब्रेनो नाङा होनना। दा बेवहाय जों ब्रह्म धोरोमनि संबिजिरजों गोरोबै खान्थिखौ नुनो मोनदों। बेनिखायनो बेनि सायाव मोजाङै नोजोर होनो थाखाय ब्रह्म धोरोमनि आनसलिक एबा जिल्ला बिफाननि फोसाव आफाद आरो गागि आफादफोरनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोना गोख्रोङै नायबिजिरनायनि गोनांथि दं होननानै आं सानो। बेजों लोगोसेनो आं बेखौबो बुंनो सानोदि बैसोरनि बेबादि आब्रुथि गैयै खान्थिजों आहुति होनानै हाबा खुंनायखौ लानानै गासै ब्रह्म धोरोम सिबियारि रायजो राजाफोरखौ दाय होनो हाया। मानो होननानै बुङोब्ला बेयो नखरनि बिगोमा आरो गामिनि रायजो राजाफोरनिनो जोबोरैनो सांग्रांथि लानो गोनां खामानि। बेबादि हाबाफारिया कक्राझार जिल्ला दतमा बरागारि गामियाव जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बेखौ लानानै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों। नोंथांमोना बेखौ गोसो होनानै खोनासं। जोबोद दुखुनांथावना ससियेल मिडियायाव दिनै गोबां गोसारदों आरो बेनि दुखुनांथावना बर' हारिनि थाखाय। बर'नि गुबै दामजु खाम सिफुंनि सायाव जा मोनसे न'खरनि गोथार जुलियाव जा आवाथि सावनानै बे हाबाफारिखौ मावफुंनाय आरो बियो गमामायैनो बर' हारिनि थाखाय दिनैनि समाव जे बर'नि मोनसे बे दोरोङारि दामजु बेनि सायाव जे मोनसे अन्याय आरो जों बर' हारिमुनि मोनसे आयना बायदि आरो गोथार बाथौ थानसालियाव बेखौ गाहायै जोङो आफा बोराइ बाथौखौ संग्रिनानै आर'ज खालामो। जेरै जोङो खाम सिफुंनि बेखौनो दिनै बर' माहारिनि गेजेरावनो दिनै जों नुनो मोनदों ससियेल मिडियायाव गोथार जुलियाव बेखौ आवाथि सावनाय नुनो मोनदों। बियो क'क्राझार जिल्लानि दतमा बरागारि, जेराव बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि गामि बे जायगायावनो जादों आरो बेनिखायनो जों दुखु मोनदों बे समाजाव आरो बे जायगायाव बेबायदि आखुनि जा हाबानि मण्डप बानायनानै बेबायदि गोथार जुलियाव आवाथि सावनाय रावबो नुवाखैमोन नामा? दिनैनि समाव दिनै गोबां ससियेल मिडियायाव दिनै गोसारदों आरो बेखौ दिनै दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै दिनैनि समाव जों बेखौ नायनानै थानाय नङा। जों बिनि जोङो आयेननि राहा जों एफआइआर होनायनि बेब'स्था जों गाबोननि गेजेरावनो खालामगोन आरो बे दिनै बर'नि आंगो जायखौ जोङो हारिमुनि सिनस्रि बर' हारिनि आयना बायदियै दिनै जोङो बेखौ बाहायबोगासिनो दङ आरो बेखौनो दिनै बर' हारिनि गेजेरावनो बे खैसार खालामनायफोरबायदि दिनै बे जाथाया जोंनि गेजेराव जादों आरो बेखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जों मालाबाबो जोङो बेखौ ओरैनो हगारनाय नङा। बिनि सायाव जों आयेननि राहा लागोन, जायनि जाहोनाव जों दिनै गोबां नाजानायाव दिनै GI/टेग जों खालामनो हादों। जेरैबायदिहाय खाम सिफुं जथा सेरजा बेफोर गासैखौबो दामजुखौ दिनै बर'नि दामजुखौ दिनै GI/टेग मोननो हादों आरो बेनि राहा हिसाबै जों दिनै आयेननि राहा लाथारनांगौ आरो जाय समाजा खालामदों, जाय बेक्तिया गोथार जुलियाव बेखौ खालामदों, बिसोर आयेननि आवथायाव बिसोर काटगरायाव फैथारनांगोन आरो बिसोर साजा मोननांगौ। बिथांमोना सोरबा सासे बेक्तिया बेखौ गोरोन्थि खालामनो हागौ, नाथाय बे ओनसोलनि समाजारि जायफोरा बिबानगिरि, जायफोरा गावबुरा थायो, समाजनि बेंगिरि थायो,
बिथांमोनाबो जुदि बे जायगायाव जुदि गोरोन्थि खालामनायखौ नुनो मोनदों, बेखौ सोरबा हारसिं बेक्तिया खालामाखै, समाजानो खालामदों आरो समाजानो दायनिगिरि। बे ओनसोलनि थाखाय जोंनि मोनसे हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जा बर' हारिनि बिगोमा होलांनाय बे जायगाखौ बिथांमोना सेवहांगार खालामनायनि मोनसे इसिरायावबो बेबो लिप्त जानानै दङ आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमा मालाबाबो गनायनाय नङा आरो बेयो धोरोमारि बिथिङाव मैखोम आघात होनाय जादों। दा नोंथांमोना बयबो खोनाखाबाय गणेश दैमारि बिथाङा मा बाथ्रा बुंदों। नोंथांमोना बेनि सायाव मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआव। गोजोन्थों।